गिबि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेफिन बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव खनसे बरायफिननो थाबाय लोगोफोर। आं मोनसे टपिक लाना फैदों आरोना लोगोफोर। बे भिडिअआ साननै जाबाय। आं फेसबुकआवसो मोनदों दै लोगोफोर। बे बाजैनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन आरो माबा मोनसे गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय, निजिनो बर' हारिनि फिसा होननानै। बाजैखौ फंनैसो बाथ्रा बुंनि, बाजैयाबो गाज्रि मोना आरोना जेनेबा बेफोरबायदि सानस' हायै भिडिअ बानायदों खोमा। बिदि कुकाराव लानानै ओंखाम फेटर लानानै ओंखाम जानायखौ माने गाज्रि नुयो आरो बेफोरबायदि खालामनो नाङा। बुंनो थाङोब्ला माने बिराद गाज्रिबो जायो आरो मा होनना बुंगोन आरोना लोगोफोर, आंनि साननायखौ आं बुंना होनोसै आरो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बेफोरबायदि जेनेबा आइजो माहारिखौ बेफोरबायदि ओंखाम जानाय नुयोब्ला बहुत मानसिफ्रानो गाज्रि होनना बुङो आरो माबोरै गाज्रि होननानै बुङो होनोब्ला गासैबो मिथिखायो आरो गावबा गावनि गोसोआव माने गावबा गावनो भाबिना मोनखायो आरो दै। माबायदि होननानै बुङोब्ला जोंनि आइजो माहारिया जाबाय जोंनि महालक्ष्मी, जेनेबा आइ लोखि होननानै जों जेनेबा जोङो माइ माइरंखौ जोङो जेनेबा आथिं आखाइजों जोथ्रोनायखौ जोङो माने नुयोब्ला बा बुङोब्ला माने गाज्रि खोनायो आरोना जेनेबा बेफोरबायदि खालामनाङा। इनोखि जेनेबा ओंखामफोरखौ माने जायोब्ला मोजाङै मासिफोराव जिरायनानै खामफ्लायाव जिरायना जानांगौ आरो लोगोसे बेफोरबायदि माने अरखा जायोब्ला जेनेबा खुगानिफ्राय राव गैयालासिनो जेनेबा होननानै बुंनानै जायोब्ला जेनेबा निस्सय नोंखौ माने नोंथ' जेनेबा रायज्लायखानो दोनखानोसै आरोना जेनेबा माने बख्रि टाइपनि जेनेबा माथो रायज्लाय रोङि टाइपनि जेनेबा बिदि बुङोब्ला खालामनानै एक्टिं ओंखाम जायोब्ला निस्सय नों कमेन्टआव गाज्रि राव मोनगोन आरो गाज्रि सोदोब मोनगोन आरो जेनेबा ओमफ्राय नोंनो नुफिनबा नोंनो दुखु मोनगोन आरो। ओंखामखौ जायोब्ला माने खामफ्लायाव जिरायनानै मोजां जानांगौ आरो बिदि कुकाराव लानासो जाबावो आरो बिराद आनलिगेट जादों। जोंनि बर' समाजाव बिदि जानायखौ नुयोब्ला बिराद गाज्रि होनना रायजागोन आरो महालक्ष्मी बुस्थुखौ जेनेबा नोङो थोरसि सुनोसो लांदों खोमा ना, गसंनानै सेस्लायाव जानाय देखायदो आरो बेफोरबायदि जानो नाङा। माने ओंखामखौ मोजाङै जिरायना जानांगौ आरो जोंना आइ लोखिया गाबोनो बिदिनो बहुत मानसि माने बुंनाय जायो आरो जेनेबा मानसिफ्रा बुङो आरो जेरै माइसालि माइनाव आइ लोखि, जेनेबा आसु माइनाव आइ लोखि, जेनेबा बेफोरबायदिनो जेनेबा जोंनि बाथौ धोरोमाव आर'ज मोनसे दं नालाय जेनेबा बेफोरखौ माने बुंनो थाङोब्ला बेफोरबायदि माने ओंखाम जानायफोरखौ नुयोब्ला गाज्रि नुयो आरो जै ओंखायनो माने बेफोरबायदि ओंखामखौ जानो नाङा, मोजाङै जिरायना जानांगौ आरो। नोंथाङा जेनेबा बाजैया कमेन्टआवबो बिराद गाज्रि मोनदों खोमा, गाज्रि साफा सानैनिफ्राय लिरना हरदो, बेफोरबायदि खालामनाङा आरो ना। ओंखायनो माने आं बेखौ बुंनानै गासैनिसिम सेयार खालामनाय जाबाय आरो मोनसे गोरोन्थि जायोब्ला निमाहा होबानो जाबाय लोगोफोर। भिडिअ क्लिपखौ आं ससे होनो हागोन, भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे लोगोफोर लाइक खालामना हो। जेनेबा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै थाङो लाइकखौ खालामबा हरलाङो आरो लाइकखौ खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे कमेन्ट सेक्सनफ्राव खोन्थाहरबानो जाबाय, रिप्लाइखौ आं होफिनगोन सोरबा माबा सोंनो गोसो जादोंब्ला दे। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो।